बेखौ होनोसै बेहाय टप होनोसै जोंनि फेभरेट थाइजौ ने बेखौ बाथोन देबा गोथाव जागोनदां खावनानै लाबोनायसो थाइजौआ सोरनि खावना लाबोआ लांहिन बाजारनिफ्राय फाननो लाबोदों न'नि नंखायाना ओइ मासा बुरजा होनोथाय एसे गोगोम होखा नै बानलुआ फिसा फिसा मुंग्राय गलायलायनाय हो सेलेखा साखिनानै नायब्रा आलु ना आलुआ और खाने के लिए मैं इंतजार कर रहा हूँ भाभी कर रहा है छोटा कर रहा है बे फिसा फिसाजों जाबाय खोमा दै गेब्लेबाय एसे लद्रा लद्रा हा सिना चम्मच और नै नै बिदि इलाय बिदि क्या बोल रहे थे दा एसे सिफ्लेगोन ना कटोरी भी ला चुका है गाइस ये देखो हालदै हो फैनाय है हालदै है होनांगौलै हालदै बासो गोथाव जायो मोनामालै एसे होजायो होयो जायोब्रा मोनामोसोदां हालदै होबा मोदोमो आरामनो खाजि नुखाथारो आरो गोमो मोनो गोमो मोनो नोंसोरथ' सिनि होनानैसो जागोन सिनियालै होमबा सिनि होनानै गोसा मोनबा दा सिनि होना लाबोखाबाय जा बानलुआसो बांद्राय सिनि होनाखै अबे गैया गुंग्राय सेलेखा गथों सोरनि गुंग्राया बेसे गोलाव गयो कम्पिटिसन ओरै मारै खानानै गावनि गगा मोनखानाय आंनानै गुलि गग्रोगोन नैबे टेबोलाव नांनो मोननांगौ आं गसंनानै दिन्थि एवथे गाहायाव एसेबां गोरा लाबोफैनो आं मोनानो